थाइगिर फिथाइ बायदि बुलायबाय माथो सोमस्रि नों मा जालायखो माबाहाय आङो सिनाव गस्ला अर्डार खालामदोंमोन इनारवेर दा मोनफैलाथाय बेखौनो टेनसन जादों आं नै बाला जालायबाय बेयाना टेनसना मालाय मानि टेनसन बेहा मानिबा टेनसन गणेशगुरि फुटपाथाव बायनाया नोङो गणेशगुरि फुटपाथाव मेला मोनो माथो बेफोरखौलाय फुटपाथनि गस्ला गानबा बेना माननाय जायोनो बहाथो फुटपाथनि गस्ला गाननो बेलाय अहाय मानाबा जि मानखायो आंहा ब्रेन्डनिसो गस्ला गाननो मोजां मोनथारो आङो आं जाला माला गस्लाफोरखौ गाननो बायोहाय मा सिनावल' गस्ला दंसै आरो मोजां सिननि बाहेरा जेरावबो गैला ना मा जाखो हेबिट जालांबायमोन सिन क्लाब फेक्टरिनिफ्राय गस्ला अर्डार खालामनानै गानै आं दा बेलेगनि गस्लाफोरखौ गाननोनो बासै आङो सिन क्लाब फेक्टरि नङाबाथाय क्लाब फेक्टरिनि गस्ला डुप्लिकेट गोजा डुप्लिकेट कपि खालामनाय गोजा बेखौनो गाननानै दुगिबाय थायोमोन नालाय नोङो बेनिखायनो गोसा बायदों दायो बेयो फिला होनो FILA बेखौसो नायनोनो बायो आङो जि गानो बयनिबो आथिङाव बे जुथाखौल' नुखायो फिलानो दाथ' फिला नुबानो रागा जोंसै आङो ओहाय बे फिलाया जि गानखायो सिख्लाफोराना गुफुर कालारनिखौ आंथ' नुबानो बरिं मोनखायोहाय बेनिखायनो आं अर्डारबो खालामासै दिनैसिमबो खालामारासै आं क्लाब फेक्टरिनिफ्राय आंबो क्लाब फेक्टरियाव बारा खालामाथ' आं सिननिफ्रायसो खालामो सिननि गस्लाफोरखौ आं जा स्मुथ मोजां मोनथारो माजों सामदाय गोनां गस्लासो गानो नामा जेरावलायनाय जों स्मुथ गस्ला गानफेराखै माने नोंल' मोनगानदों आरो गस्लाखौ थै दुमफाव नोंहा नोंनि फसन बायदि आरोना आंहा सिननिखौल' मोजां मोनो लकडाउनखौल' मोजाङै खुलिनो होग्रो जोंहा फेन्सि बाजाराव थांगोन नै जमानो मना गिदिर लानानै ना आं बानाय मोनोहाय मा फुटपाथनि गस्लाफोरखौ गाननो आरो फेन्सि बाजारनि गस्ला होनबाथाय आं बासिनबावोसो नायदो आम्बानि फिसाजोनि रावफ्रा बा मा खोनासंनो बेनि रावखौ अख्रांनि हाथरखौनो थुख्ला हरसिगोन इयो गाबोन समफोरनो नङाहाय मा दुमफाव गस्लाफोरखौ गाव गावनि फसन थायो आरोना आंहा सिननिफ्राय मोजां मोनोमोन नालाय सिननिखौ गोसोखांदों आरो मोजांसो मोनदों आङो नायनोसो बाबुखाबायमोन आङो क्लाब फेक्टरिनि गस्ला गाननानै सिननि गस्ला गाननानै दुगि देखायनायफोरखौ जोंनि इन्डियानि गस्लायानो गैया आरो जेनेबा इन्डियानि ब्रेन्डआनो गैया आरो इन्डियानि एप्सआनो गैया आरो जेनेबा चाइनाफोरनिखौल' अर्डार खालामबाय थानाय मोजांसो मोनदों मिन्ट्राफोरालाय एमाजनफोरालाय फ्लिपकार्टफोरालाय बिसोरलाय मा जादों बिसोरो मिन्ट्रानि गस्लाखौ माबा जंग्लब जानाय मोनो आङो ओमफ्राय फ्लिपकार्टनिखौ बोराय रायस नुयो ओमफ्राय एमाजननिखौथ' बुंनो नांला साइजआनो जाया माबा एकदम भावनाफोराव गाननायफोर बायदि आसामिसफोरा भावना गेलेनो बेफोराव गाननाय स्टाइलसो मोनजोबो आं गस्लाफोरखौनो मानोबा बेनिखायनोथ' बायोना आङो बेनिखायनो आं क्लाब फेक्टरि सिननिफ्रायसो अर्डार खालामोमोन आं दा आरो बेनो जाबायबालाय आरो माथो खालामबावनो उपाय गैया मेला माथो मोजां ब्रेन्डनि गस्ला दङ बिरमदा फरेभार 21 गुच्ची जारा बेफोरलाय मा जाखो एडिडासफोरा बेफोरखौ गान ना दंबा बेफोरखौ गान दंबाव क्लाब फेक्टरिफोरना सिनफोरनिया बाजेटफोरा मिलायोमोन आरोहाय जोंजों गस्लाया बिसिनाबो दाम खमि ब्रेन्डनि नङाना एसे मोजां ब्रेन्डनि खामोन जोंफोरनि थाखाय मिलायोमोन आरोहाय दोनदो बाथौ दे बेफोरखौ फट'फोरा साफायखा बिउटि प्लासजों लाखा थिगसेनो थ' फट' साफायहैनि नङाबा उनावहाय प्रब्लेम जागोन जोंहा दानो गस्लाफोरखौ डिजाइननि गानखानानै साफायखानोसै ने टेनसन लाबाय थानाङा बेफोरखौ आंहाबो मोननैसो लाइकि भिडिअ खालामखाना लाखानोसै नामा उनावहाय मोननाय नङा ओमफ्राय भिडिअसफोर बानायलाबायखानोसै लाइक एपाव बेनिफ्राय फट'बो साफायखानोसै ना मा बुङो दुमफाव हाय आंहा सिमां जोमनांगौ नोंसा मा खालामबाय था आं जेबो मिन्थिया बेफोरखौ दुमफाव बांद्राय उन्दुनायखायनो मोदोमानो बुबाय थायो नोंना थ'ना एसे एक्सारसाइसबो जागोन फट' लानानै हो जोंनो मिन्थिबाय दुमफाव ओमफ्राय भिडिअस मोननैसो लानो केमेरामेन जादोब्रा नोङो औहाय दुमफाव उनावहाय जोङो बेबायदि चान्स मोननाय नङा दानो बेन जाथ'यैयावनो थिगसे साफायखाना लानोसै फट'फोरखौ बुरजानो हायो आंनि इनारवेर मिस खालामसिगोन आं नोंखौ एसे मोजां मोनो आं रेड कालारखौ आं बेबायदि इनारवेर बहा मोनबावनो दे आङो